थादों केजि ओमफ्राय 800 थाखा केजि है बे रिटेलाव फानगासिनो दं आरो मानसिफ्रा बेखौ जाजायोना जाजाजोबो सार बेना बेगरा सायावसो थायो सार बे बेगर आरो औ बेगर ओमफ्राय जेबो नांगौ जाजायो हा बियो जोङो केमिकेल डाइरेक्टलि एसेबां बिदि सारनो हाया खामजोबनो नागिरो केमिकेल सारोबा मोनथांख्राखौ होदों सारनो फंनैसो फोरमायदो दहायबो जेनेबा बिफांनि गोबां खेथिफोरखौ जों सावरायबाय दा बे समाव जोंनि लाइमोनफोरखौ मा खावलायनो जोंनि रांखान्थिया आबादनि सायावनो सोनारो आबादखौ नागारनानै जोङो माबा मोनसे रांखान्थि थाबैनो साननानै बरननो हानाय बिदि गैया दा बेनिखायनो नैबे समाव जोङो जेरैखि जाया आबादखौ मोजाङै मावनांगोन आरो मा आबाद जायो जोंनि ओनसोलाव बेखौ थाबैनो एक्सप्लर खालामनानै बरननानै कि नैबे आबाद जायो बे आबादफोरखौ थाबैनो मावनांगोन दा बिनि गेजेराव जाखांफुनाय जोंनि आबादारिफ्रा दिनै स्ट्रबेरि गायदों ड्रेगन फ्रुइट गायदों गोदान आबादफोरखौ बैग्रि गायदों बायदिसिना गोदान आबादफोरखौ मावदों आरो बेवहाय रांखान्थियाव जोबोद जौगानो हादों दा बेखौनो जोङो जोंनि गासै बिटिआर ओनसोलाव जोंनि आबादारिफोरखौ बे आबादफोरखौ मावहोनो हायोब्ला माइनि अनगायैबो गोनां आबादफोरखौ मावहोनो हायोब्ला रांखान्थिया थाबैनो जौगागोन आरो जोंनि आबादारिफ्रा गोबां मावनो गोरों बे हौवाफ्रानो जा बा आइजोफ्रानो जा दा बेवहाय खालि जे मोनसे मार्केटनि चेलेन्ज दङ आरो टेकनिकखौ माखासे गोदान आबादफोरखौ फोरोंना होनांगौ दिनै हर्टिकालसारावनो होन फ्लरिकालसारावनो होन गोबां मार्केट दङ बिबारफ्रा बाहेरनिफ्राय फैयो मोनसे दाइसे बिबारावनो 200 300 500 1000 बेबायदि फैयो दा बेफोरा गोबां मार्केट दङ दाउ अमा फिसिनाय आरो आबाद मावनाय बे मोननैखौ गोख्रों खालामबानो बड'लेण्डआ जोबोद धोनि मोनसे ओनसोल जानो हागोन आरो दायो गुबैयै अर्गेनिकनि सम दा अर्गेनिक मार्केटखौ जों अर्गेनिक जि खेथि अर्गेनिक आबादखौ जों मावनांगौ दा बेनि थाखायनो जोङो दिनैनिफ्रायनो उदालगुरियाव मोनसे आबादारिफोरनि मेला जागासिनो दङ कृषि मेला बियो सानथाम जागोन आरो बिनि उनाव जोङो मोनफ्रोमबो VCDCआव मोनफा FPO फार्मार प्रडिउसार अर्गेनाइजेसन दानो नागिरदों आरो बे फार्मार प्रडिउसार अर्गेनाइजेसना गुबुन आबाद बिथांमोना गायगोन आरो बेजों रांखान्थिखौ गोख्रों खालामनायनि थाखाय खामानि मावगोन दा गुबैयै जोङो आबादारि होनना बुंबा एसे बैसोगोराखौसो सानो जायफोर लेखा फरायनो गोरों लेखा फरायनाय जोंहा लाइमोनफोर जायफोर साख्रि बाख्रि मोना बिसोरबो बे आबादाव दायो गोख्रों गोसो होनाया मोजां मानोना साख्रि मावबाबो जोंनि थांखिया खामायनाय आबाद मावबाबो खामायनाय दा जुदि साख्रिखौनो नागिरना मोनाब्ला अब्ला जिरायनानै ओरैनो बैसोखौ थांगारहोनायनि खुनु ओंथि गैया जोङो थाबैनो आबादखौ हमोब्ला जोङो आबादजोंनो गोबां धोनि जानो हायो सार बिटिसिनि दैफाङाव आलु आरो जिंखा गोबां प्रडाक्सनबो जाबावो दा बेफोरनि सायाव मालाबा मार्केटखौ लानानै गोबां उसुबिदायाव गोग्लैयो बिथांमोना ओमफ्राय दामखौ लानानैबो बिथांमोना उसुबिदायाव गोग्लैयो दा मार्केटनि थाखाय माबाफोर दा थाबनो जोङो बेखौनो जे बबे ओनसोलाव मा आबाद जायो बबेयावबा थालिर जायो बबेयावबा जिंखा जायो बबेयावबा तरमुज जायो बे गासैखौबो लानानै बबेयाव मा जायो बिनि मार्केटखौ जोङो थिग खालामनो थाखाय जोङो सरकारि भाबै दायित्व लानो नागिरदों आरो बेजों लोगोसे हाइजें आरो हालदै बे मोननैयाबो गोबां मार्केट दङ दा बेफोरखौ जोङो थाबैनो जोङो गभर्नमेन्टनिफ्रायनो जोङो गासैखौबो लिंकेजखौ लाबोनानै लिंकखौ खालामना होनानै भारत सरकारनि गुबुन जोंहा इन्स्टिटिउसन दङ आसाम सरकारनिबो दङ बिसोरजों लिंक खालामनानै थाबैनो जों मार्केटखौ बरना होनो सानदों आरो बेखौनो जोङो मावफुंनो आखायाव लादों दा गुबैयै जोंहा आबादारिफोरजों गोबां सावरायनांगौ दङ आबादारिफ्रा मा चेलेन्जेसफोरखौ मोनदों दा दिनै मासरुमबो गोबाङानो गायदों दा बेवहाय गोबाङानो बुंदों जे जोंहा थिगानो दङ जेबो मार्केट चेलेन्ज गैया नाथाय खायफा आबादाव एसे मार्केटाव एसे चेलेन्ज दङ माने मार्केट मोननो थाङा बा मालाबा मोनो मालाबा मोना दा बैफोरखौ जोङो थाबैनो खालामनो थाखाय प्रसेसिं इन्डास्ट्रियावबो थांनांगोन जेला जोङो हाथायाव डाइरेक्ट फाननो हाया बा पाइकारिया बायनानै लाङा अब्ला जों प्रडाक्ट खालामनाय जोंनि माखासे आबादफोरखौ प्रसेस खालामनो हानाय प्रिजार्भ खालामनो हानाय बे बेबस्थाफोरखौ जों खालामनो थाखाय सानदों आरो बिनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानियाव गोबां माखासे आसनि दङ बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामनो लादों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बाहेनगाव ओनसोलाव आबाद फोथाराव नायगिदिंफैदों दा नोंथाङा बाहेनगाव ओनसोलनि सासे आबादारि जानानै गाहाय मावफुं सोद्रोमानि सिगाङाव
मा फोरमायनो सानो? आं गिबियावनो बिटिआरनि चिफ सार बिथांखौ माने जों बे ओनसोलनि आबादारि हान्जानि जानानै आङो गिबियावनो खुलुमनाय बावबाय आरो साबायखर थाबाय आरो बिथांजों लोगोसे फैनाय मानगोनां बिबानगिरि बिथांमोनखौबो आङो साबायखर आरो खुलुमनाय थाबाय। दा जों बेखौनो बुंनो सानो जे बे बाहेनिगाव ओनसोल होनोबा भेरगाव हाफागाव बे ओनसोलाव स्ट्रबेरि गायनाय आरो ड्रेगन गायनाय आरो वाटारमेलन गायनाय बिनि जोंहा माने जावरिखांनाय फैदों। बेवहाय बे जावरिखांनायाव जोंहा गोबां माने उसुबिदा नुजाथिदों, जेरै दै सारनायनि आरो बेवहाय गोदान मुगानि हाइड्र'पनिक खेथि खालामनो थाखाय हाई टेक्न'लजिनि खेथि खालामनो थाखाय जोंनो गोबां आइजें आइलानि दरखारि जादों। नाथाय जों बेफोरखौ मोनफुंनो हायैयाव जोङो जोंनि आबादखौ सिमांनि आबादखौ जोङो साक्सेस खालामनो हाजोबाखै। जाखिनि जादों जों ट्रेडिसनेल माने दोरोङारि आदब खायदाजों जोङो बेफोरखौ माबानाय जादों, मावनाय जादों। दा जों हास्थायो जे चिफ सारा जाहाथे सरखारनिफ्राय बिटिआर सरखारनिफ्राय जोंनो बेवहाय गोदान मुगानि गोदान आदब खायदाजों जाहाथे गोबां बिबांनि आबाद दिहुननो हानाय बायदियै जन्थ्रपाति मुवा बेसाद जोलै बेफोरखौ जगायनो थाखाय जोङो माने बे माबानि गेजेरजों सारखौ जोङो खावलायनाय जादों। बेवहाय आरोबाव जोङो बुंनो थाङो जे जोङो बेहाय आबादखौ दिहुननानै गोजान गोजानाव दैथायहरनो थाखाय जोंनो गारि गुरानि जोंनो अभाब दङ आरो बेखौ लांनानै हाथाय बाजाराव फानहैनो थाखाय जोंनो गारि गुरा नांगौ जायो आरो हासार भिटामिन बायदिसिना सारनो थाखाय आरोबाव गोबां माने जोंहा दैनि प्रब्लेम। मानो होनोबा बेखौ मेसेङावसो गायनाय जायो। मेसेङाव खराननि खारनाव जोंनि आबादफोरा रानलांजोबो। बेनि थाखायनो बेवहाय सलार सिस्टेमहै दै होनायनि बेबस्था खालामनानै जाहाथे सारमोनहा जोंनो आरो रांखान्थियारि अनसुंथाइ होयो, बेखौनो आङो बाहेनिगाव ओनसोलनि आबादारिफोरनि जानानै आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। थेंक इउ। गोजोन्थों।